दिनै 23 सेप्तेम्बर मोनाबिलिनि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बानजायनायाव फेक इनकाउन्टाराव जिउ खोमानांनाय सानै बर' सुबुं जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्मनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलोगोजोन जायगा मोनहैयो बिनि थाखाय 1 मिनिट कन्डलेन्स आरो केन्डेल लाइटनि हाबाफारि लानाय जायो। बिथां भाइस चेन्सेलरजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फरायसाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों मा दुखु फोरमायदों मिथिना लानि। गिबिसिनथाराव गासैनि सायावबो सफैनो हानाय साफ्रोमनिया गोजोननायखौ बावो। दिनैनि नैबे केन्डेल लाइटआव जों जाय खारनखौ एबा जाय जोङो आयदाखौ लानानै जागायदों बेयाव जोङो दिनै स्रांनि बाथिखौ जोङो सावबाय। स्रांनि बाथिया जोंखौ फोरमायो मोनसे सोरांनि लामा एबा गोजोननि लामाखौ दिनै जोङो बेखौ नाजावदों। मानोना जोंनि जाय मानगोनां बिथां ब्रादारमोन जाय जोंनि थाखाय बेबायदिनो फेक इनकाउन्टार खालामजानानै थैनानै थांबाय। जोंनि हारिया दिनै बेबायदिनि थाखाय गोबां खुद्रिनो गोनां जादों। मानोना दिनै हारियाव दिनै बेबायदि फेक इनकाउन्टार खालामजानाया जोंनि थाखाय दुखुनि खोथा। दिनै हारिया बेबायदि खुद्रिखांनाय गाबखांनायखौ दिनै जोङो बिराद नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे दिनै जोंनो न्याय नांगौ। जोङो बेबायदि पस्टारखौ न' जास्टिस न' रेस्ट होननानै जोङो बेबायदि खालामदों। बेनिखायनो आसा खालामो जोंनि मानगोनां सोद्रोमा दैदेनगिरि साफ्रोमबो दङ जोंनि हारिनि गेजेराव आरो जोंनि आसाम सरकारनियाव जोङो बेखौनो खावलायदों जोंनि गेजेराव गोजोनखौ नांगौ आरो जाय जोंनि ब्रादारमोना बेबायदिनो फेक इनकाउन्टाराव थैलांबाय बिसोरनि थाखाय जोङो जास्टिसखौ लुबैदों। बिसोरनि फेमिलिनि सायाव बिसोरनि फेमिलिया बिराद खुद्रिदों। बिसोरनि फेमिलिनि बेबायदिनो दुखु दाहाखौ जाहाथे नायहरो बेजों लोगोसे जोंनि हारिनि बेबायदिनो मोखां सायरर' जानायखौ जाहाथे नायो। बिनि थाखाय जोङो दिनै गोजोननि बे बाथिखौ फोजोंबाय। बे बाथि फोजोंनायनि खारनखौ जाहाथे बयबो बुजिनानै जोंनि हारिनि गेजेराव जोंनि रायजोआव जोंनि भारत देशआव जोंनि आसामाव जोंनि बिटिआर गासैयावबो जाहाथे जों गोजोनखौ मोनो बेखौ मिजिं खालामनानै दिनै जोङो बे स्रांनि बाथिखौ फोजोंबाय। दा जोंनि बे दिनै केन्डेल लाइट सावनाय हाबाफारिया बिसोर सानै जेनाखि जोंनि बर' बिदाफोर जेनाखि फेक इनकाउन्टाराव थैलांदोंमोन जिउ गोमालांदोंमोन बिसोरनि थाखाय जों दिनै केन्डेल सावनानै बिसोरनि थाखाय आर'ज गाबदों जाहाथे बिसोर आलो गोजोन सोरगोआव थाहैनो हायो आरो जेबायदि फेक इनकाउन्टार सोलिबोगासिनो दङ जाहाथे बेबायदिया आरो जाफिना जाहाथे जों गासिबो सुखि सान्थियै थानो हानाय बायदि आरो जेरै जोंनि बे पिस एकर्ड जादों बिटिआर जेराव जोङो बयबो रायजो राजा मिलायलायनानै थानांगौ। स' जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि जानानै आरो बिसिबांनाखि बाहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन कलेजनि स्टुडेन्टफोर गासैजों जों लोगो नांनानै दिनै बे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारिया थाखि मोनसे बे जोंनि बर' बिदा सानै जेनाखि जिउ गोमालांदों रुंसारि जानानै थांबाय बिनि थाखाय जास्टिस जाहाथे आरो मोनसे खावलायबावो जोङो जाहाथे जोंनि बे जोंनि बे बिटिआरआव जेबायदि पिस एकर्ड जालांदों बियो अराय सम जालांनांगौ आरो बियो जोंनि दारैसो जागोन जुदि जोंनो गावजों गाव बिदिनो नारा नाथा सिलाय लानानै जुदि माबा लानानै जुदि ओंखारोब्ला बियो जोंनि थाखायनो खहा। मानो होनब्ला जों बयबो मिलायनानै थानांगौ। जोङो मिलायनायनि गेजेरजोंसो जोङो गावनि समाजखौ दानो हायो। बेखायनो आं बे जोंनि जेनाखि सानै बिदा रुंसारि जानानै थांबाय बिनि थाखाय आङो सोरखारनाव आर'ज गाबो थाखि बिसोरनि थाखाय थाबैनो जास्टिस मोननांगौ जाहाथे इयुनाव नेक्स्ट टाइमाव बेबायदि फिन जाफिना। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय बर'फोरनि गेजेराव अस्त्र हमग्रा हान्जाफोर गैलामोन नाथाय साननैसो सिगां ULB हान्जा जोनोम जानायनि गेजेराव बेबादि जाथाया जानो मोन्दों नंगौब्लाबो नङाब्लाबो मा बुंनो सानो बेनि सायाव? दा बियो थारैनो नंगौ। जुदि सोरबाया जुदि सिलाय लानानै एबा माबा लानानै जुदि हाग्रायाव ओंखारनानै माबा मोनसे डिमान्ड खालामोब्ला बियो मालाबाबो जाफुङा। मानो होनब्ला दा जोंनि बे बर' समाजा जौगागासिनो दङ। जों गासिबो जुदि बिदिनो गासिबो साफा खुरि जोंनो मोन्थाय मोनाखै होननानै हाग्रायाव थाङोब्लाथ' बियो जानाय नङा। बियो थारैनो नंखाय आरो जोङो गासैबो जुदि पिस एकर्ड जाबायब्ला जों गावजों गाव मिलायलायनानै ज' जानानैसो बे समाजखौ फोसाबनांगौ। बिदि नङाखि सिलाय लानानै हाग्रायाव हाबनानै माबा मोनसे खालामनानै माबा मोनसे डेभेलपमेन्टखौ लाबोगोन बियो मालाबाबो जाया। आरो जोंहा सोरखार दङ गभर्नमेन्ट दङ बिसोरजों रायलाय सावराय जाहाथे मोनसे डेभेलपमेन्ट सफैयो। आं बेखौनो खावलायो जेनाखि आदामोन गेदेरमोन जेनाखि बर' हारिनि थाखाय फिन सिलाय दैफिननो गोनां जादों आं आदामोनखौ खावलायो जाहाथे मोजाङै साननानै मेलेम गुसुजों फैनानै सावराय। आं आरो सोरखारखौबो खावलायो जाहाथे सारमोना माबा मोनसे गोख्रों लानांगौ जाहाथे बेबायदि जोंनि बिटिआरआव बेबायदि फिन दावराव गुलुं गुजु जाया गावजों गाव बेबायदि सोरबा फेक इनकाउन्टाराव थैया। मानो होनब्ला जों बयबो गोरोबनानै मिलायलायनानै थानांगौ।
नोंथांमोननि दिनैनि हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैदों? जोंनि दिनैनि बे हाबाफारियावहाय बाहाय बिसिबांनाखि जोंनि बिटिआरनि माखासे कलेजेसफोर दङ, स्टुडेन्टसफोर दङ आरो माखासे जोंहा सेन्ट्रेल आबसुनि दङ आरो इउनिट आबसुनि दङ आरो माखासे जोंनि गामियारि सिबियारि जायनाखि बर'नि थाखाय गिखांनाय दं बा अननाय दङ बिसोरबो एसे एनै जा हायो जोंजों लोगो लाफादों आरो गावनि मोन्थायखौ बा जोंनि बर' बिदा सानै थैलांनाय जेनाखि थैलांदों फेक इनकाउन्टाराव बिसोरनि थाखाय बिसोरहाबो गाबखांनाय दङ आरो बिसोरो गासैबो फैनानै लोगो नांनानै दिनै बे केन्डेल लाइट हाबाफारिखौ बिसोरो जोंजों लोगो नांफादों। थेंक इउ। दिनैनि जे केन्डेल लाइटिं हाबाफारि लानाय जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव, बे हाबाफारिखौ जोङो बुसु आरो इउनिभारसिटि इउनिट एबसु ज' लोगो नांनानै लानाय जादों। बयबो मिथिगौ दिनै बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों। थांनायनि दाख्लै बावैसो जि जोंनि आदा जोंसार मुसाहारि आरो जनक शंकर ब्रह्म आदा बिथांमोनहा नंखाय फेक इनकाउन्टाराव जिउ खोमानांबाय। जाहाथे फिन खेबसेबाव जोंनि बर' समाजाव बेबायदि नंखाय दाय गैयै सुबुङा जाहाथे जिउ गोमानाङा बेखौ जों हास्थायो आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय जोङो दिनै केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ लानाय जादों। जों आसा खालामो बेखौनो जोंनि गेजेराव बेबायदि जाबाय थायोब्ला जोंबो गोजोनखौ मोननाय नङा आरो बिदि हाथियार लानानै जोंनि समाजाव माब्लाबाबो गोजोन समाज दानो हागोनखौ आं सानाखै। जोंनि जाखिनि आदा एबा सार ULB नि दैदेनगिरि बिथांमोनहाबो जाहाथे बिनि फारसे जोंनि बर' समाजनि फारसे नायहरो, जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि हाथियार दैनाया थाबाय थायोब्ला नंखाय दाय गैयै सुबुङाबो बिदिनो थैबाय थानांगोन। नंखाय दाय दं होननानै पुलिस बा मिलिटारिफ्रा जोंखौ दाय गैयाब्लाबो दाय दं होननानै बिदिनो गावथारगोन, बुथारगोन आरो सिगाङावबो जि जाथाय जानानै थांखाबाय जोंनि गेजेराव हाथियार दैनायनि थाखाय, जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि फिन जाफिना बेखौ जों लुबैदों। आरो जोंनि जाखिनि दाय गैयै आदामोनहा गावथारजाबाय बिसोरनि जास्टिखौ जों थाबैनो लुगैदों आरो बिसोरनि न'खरनि जाखिनि मोन्थाय बेखौबो जों सरकारनि गुदियाव आर'ज गाबो, बेखौनो जों हास्थायो। ULB जोनोम जानायनि उनाव दिनैसिम ससियेल मिडियानि थ्रुयै माखासे बर' लाइमोनफोरखौ पुलिसा हमबाय थानाय जादों। बिनि सायाव माबाफोर बुंनांगौ नामा? जोंनि गेजेराव गोबां नुदों ससियेल मिडियायाव नांबा जांबा खोथा बुंनाय आरो गोबां गुबुन गुबुन आफाद दानायनि बाथ्रा बुंदों। गोबां जोंनि गेजेराव गुबुन गुबुन आफादबो जोनोम जानायखौ नुनो मोन्दों। नाथाय आफादखौ दादों बा गौथुमखौ दादों, नाथाय जोंनि इउनिटिया खम जालांदों। मानो होनोब्ला आफादा गोदान गोदान जादों, जोंनि सुबुंफोरा इउनिटिया गावस्रालांबाय थादों, जोंनि गेजेराव इउनिटि गैया जालांदों। जाहाथे आं सानो जोंनि बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथा पस्ट होनाय बा माबा माबि बुंनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। खोनानो मोन्दों जायफोर नंखाय फेसबुकनि बा ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय बाथ्रा फोसावदों बिसोरखौ पुलिसफ्रा एरेस्टबो खालामदों होननाय खोनादों। जाहाथे फंबाय बिनानावमोनहा जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो, नंखाय बाथ्राखौ फोसावा, बेखौनो आं लुबैयो।